So guys, नै जोंहा दिनै चिकेन लिभार जानोसै चिकेन लिभार गोबावनि उनाव बिराद जानो गोथाव मोनखायो आङो दिनै लाबोबाय ओमफ्राय नै आङो सामब्राम गुफुर हाइजें बानलु देबाय पियाज दरसे बेनि उनाव नै आङो थावबो होना लाबाय सारायाव थावाबो दुंबाय आङो दा पियाजखौ हरनोसै नै पियाजा खामबाय दा हरनोसै नै guys बे लिभारा जि गोसा गोसा बेरखायोना बोरैबा मोखाङावबो बेरफुनोबो हायो आरोना सानसेखालि मिस्टारा बेरफुजादों मोखाङावनो बेसेरा खोबना दोनथ'नोसै guys दा हालदै संख्रि हरनोसै संख्रि हालदै ओमफ्राय नै माबा देनायखौ सामब्राम गुफुर हाइजें बानलु देनायखौ हरनोसै माने हरबाय आरो बेखौ एसे एवथ्रुमना लाग्रोदों आरोना आङो बिनि दैया राननाय माने बिनि एक्सट्रा दै गयोना बेखौ रानहोजोब्बाय ओमफ्राय नै दा बानलु संख्रि होनानै दा खोबना दोनथ'बाय नै गाइस आंना मस्ला मस्लि होनानै मोनहां मोनहां जाबाय दा दै होनोसै आरोना दै माबा ओंख्रिखौ एरनो खोन्था हरबाय आङो ओमफ्राय कम्बल जोमफबजोबनानै एरफैबाय मा होनो बिखाया बेरो नालाय ओंखायनो गिनानै खेबसे बेरफ्रब जाजोबनानै गिना थाबाय दै हरना होदो दै ओंख्रियाव हो एसे थाबावथो दसे नै दा दै हरनोसै आरोना बरियानो जोंना ओंख्रिया दिनै ग्रेभिसो आरो बेखौनो ग्रेभि जागोन ओंख्रि बिदै गैया बेल' नै गाइस जोंना ओंख्रिया मोनबाय बरियानो दुन्दियाबो होना लाबाय वाव जि गोथाव मोनखाबाय वाव So guys नै जोंना चिकेन लिभारा बरियानो मोनबाय जानो थाखाय नै खुरनाबो लाबाय आरामनो जेबो ओंख्रि गैया नारें खाजि लाबाय बेजोंनो दिनै जानोसै ओंखाम गोजानो गाइस न्याम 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 जानो लुगैथारबाय आङो आखाइ जाहोग्रोना जानोसै आं दरसे माबासो